मावख'गिरि आरो थांनाय 27 जानुवारि 2020 बेयाव जालांनाय जा BTR गोजोन सुथि बेनि सासे सागारि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ थांनाय 22 जुलाइ खालि हराव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय हरखाब लानानै थांनानै काहिलिपारायाव थानाय 10th ABSU केम्पआव दोनहैनाय जा बाथ्रा बे जाथायखौहाय जों बर' जास्टिस खौरांनिफ्राय गिख्रंनाय फोरमायनायजों लोगोसे जोङो निन्दा खालामो मानोना बे खामानिखौ मावनायाव जेल अथ'रिटिनिफ्राय एबा सोरखारनिफ्राय बिथांनि न'खरनि मानसिनो मिन्थिहोनाय जायाखै न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोननानै बेबादि खामानि मावनायखौ जों निन्दा होयो थांनाय 27 खालारावहाय आं गावनो आंनि बिदा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव एसे खबर लानो होननानै जेब्ला थाङो अब्लासो जेलनि सुपारिनटेन्डेन्टआ आंनो खिन्थायो जे रन्जन दैमारिया बे जेलाव गैया आं गिख्रंखाङो बाग्रावखाङो आं सोमोनांनानै बिथांखौ सोङो जे मानि थाखाय बहा लांनाय जाखो बहा दं अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे काहिलिपारायाव दोनहैदों नोंथाङा ADGP SB हिरेननाथ बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै सोंनानै ला आं लोगो लोगो ADGP SB हिरेननाथ बिथांखौ फन खालामो बिथाङा बुङो जे नंगौ जों काहिलिपारानि 10 ABSU केम्पासावहाय मोनसे स्पेशल जेल बानायनानै बिथांखौ दोनफैदों मानि थाखाय बेबायदि हारसिं दोननाय जाखो होनना सोंनायावहाय बा बेसे गोबावनि थाखाय अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे बिथाङा मोजाङै थाथों होननानै लाबोदों नाथाय मोजाङाव थाथों होननानै लांदोंब्ला मानो न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोनखो मोजाङै साननानै मोजाङै थाथों होननानै लांदोंब्ला जोंनो खिन्थानो हायो मा जाहोन जाखो आं गले गले सोंदों खिन्थु बिथाङा बेखिनिखौनो बुंदों गासैबो दासिम सोरखारि मानसि जेसेबां आं सोंनो नागिरो बे मोनसे खोथाखौ बुंनानै जों खोनागासिनो दङ जे बिथाङा मोजांनि थाखाय लांदों मोजांनि थाखाय लांदोंब्ला रायजोआ सान्थि मोनगौमोन जोंबो सान्थि मोनगौमोन बेखिनिखौ जोंनो फोरमायनाय होनबा आरो जों सोरखारखौ क'अपारेट खालामगौमोन जे खोन्थानाङा बाहेरायाव होननानै बुंनायमोनब्ला जों बेखौबो मानिगौमोन जे मोजांनि थाखाय लांदों सान्थि फैगोन माबा मोनसे सल्भ जासिगोन रायजो राजानि गोसोआव गोजोननाय फैसिगोन बेवहाय जों क'अपारेट खालामगोन खारन गोदो जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बांलादेशनिफ्राय लाबोदों बे समावहाय बायदिसिना खामानि गोजोन सावरायनायखौ आवगायहोनो थाखाय दावहा दोनथ'नायखौ आवगायहोनो थाखाय जोंखौ बायदिसिना खामानि मावदों आं पार्सनेलि आरो माब्लाबा बर' जास्टिस खौरां हिसाबै जोंखौ फोथायनायाव लानानै खामानि मावदों आरो जों सोरखारखौ सहजुग खालामदों जों क'अपारेट खालामदों माखासे खोथाखौ माने मिडियानो खिन्थानाङा होनना बुङो जों माने खारन जोंनि सार्थ'आ एकमात्र सान्थि गोजोन आरो बेबायदि जों क'अपारेट खालामदों दाबो जों क'अपारेट खालामदों आं गले गले सोंथाबनायनि उनावहाय दाख्लै 31 जुलाइआव जेलनि सुपारिनटेन्डेन्टआ आंनो खिन्थाबाय जे मिडियाया दावराव खालामगोन होननानै जों खोन्थायाखै खिन्थु दिनै मा जाखो बे समाव खोन्थानायब्ला जों क'अपारेट खालामनानै जोङो सिरि जागौमोन खोथाया जों मोजाङै जोङो पजिटिभलि खोथाखौ बुंगौमोन रायजोआ गोजोनगौमोन खिन्थु दिनै बेखौ खिन्थायालासिनो जोंखौबो ट्रास्टआव लायालासिनो जोंखौ फेथआव लायालासिनो जिखिनि खामानि मावबाय बेखिनियाव जों दुखु मोनबाय आं गले बुंनायाव बिथाङा बे खोथाखौ फोरमायदों उनावहाय नायहैनो थाखाय दा सेन्ट्रेल जेलनिफ्राय पारमिसन लानांगौ बेखौ लानानैहाय SB अफिसाव थांनांगौ SB अफिसाव थांनानै बे एप्लिकेशन फर्मेशनखौ हैनांगौ बेयावहाय बिथांमोना सानै SB पार्सनेल होनानै हरो बिथांमोना जोंखौ ABSU केम्पआव लानानै थाङो आरो बेयावहाय बे स्पेशल जेल बानायनायाव सानै स्टाफ दङ बे सानै स्टाफ आरो SBनि पार्सनेल सानै बिथांमोननि सिगाङाव जों रायज्लायनो मोनो आरो जेब्ला आंखौ लांनाय खालि 20 मिनिटल' 20 मिनिटल' आंखौ रायज्लायनो होदों बिथांखौ आं जिबादि नुदों देहाया मोजां नङा गोसोआथ' मोजां नंखाया बिथाङाबो गावा थगायजानाय बादि गले थगायजानाय बादि दा फिल खालामदों ओरैनो नोंथांमोना बुंना मोजां मोनो जे रन्जन दैमारिया हि इज अलवेज पजिटिभ जों मालाबा एसे दुखु मोनब्लाबो बिथाङा सानफ्रोमबो पजिटिभ खोथा बुङो सिन्था खालामनाङा ओरैनो खिन्थु बे खनसेयाव बिथाङाबो साननो बाध्य जादों बिथाङा जेब्ला जेलनिफ्राय लांनो नागिरदों हराव अब्ला आं सिस्टारखौ फन मोनसे खालामदों जेल अथ'रिटिया बुंबाय नों खालामलायनाङा जों खालामदों खिन्थु बेबादिनो सिमोन जेब्ला कर'ना बेराम जानाय आदाहा अब्लाबो जों मोननो हायाखै जेलाव थानाय बिनि लोगोफ्रासो आदाहा हस्पिटालाव लांखांनायनि उनाव जोंनो मदद खालामनानै जानाय जेखि जाया बे खोथाखौहाय आङो सानदोंमोन जे जिहेतु BTC आवबो आरो स्टेटआवबो
BJP आरो UPPL एलायन्सआव सोरखार दागासिनो दं सालायगासिनो दं बेवहाय बिथांमोनजों सावरायलायनानै माबाफोर थांखि लानानै लांदों खोमा होनना साननानै आङो मानगोनां MLA लरेन्स इसलारि बिथांनाव आं फन खालामना सोंदोंमोन अब्ला बिथाङाबो गोमोबाय बिथाङा बागदाव थांदों खोनानानै आरो बहा लांखो मानो लांखो बेनि उनावहाय आं गासै खोथाखौ बुंबाय बेनि उनाव बिथाङा BTCनि CM तामुलपुराव बिथांखौ फन खालामबाय बिथाङाबो फोरमायबाय जे मिथिया बिथांमोननि नलेजावबो गैया बिथांमोनखौबो खोमसियाव दोननानै बे खामानिखौ मावदों नाथाय साननैनि उनाव आं जों रायज्लायनायनि साननैनि उनाव थांनाय 30 जुलाइआव जेब्ला मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिराङाव फैदोंमोन अब्ला बे खोथाखौ प्रमद बर' बिथां CM आरो MLA लरेन्स इसलारि बिथांमोना गिबि मन्थ्रिजों सावरायनो होनदों आं बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै जे न'खरनि मानसिफ्रा मिथियाखिसै बोरै बोरै लांनाय जाखो आलादा जायगायाव दोनहैदों होनना खोनादों बेबायदि बुंदों अजद होदों न'खरनिफ्रा अब्ला गिबि मन्थ्रिया बुंदों नंगौ आं मिथियो खोथाखौ दायो ओमफ्राय उल्था बुंफिनबाय जे नोंसोर दायो बेयाव चिराङाव न' गंसे नागिरलाय रन्जन दैमारिनो BRPL केम्पासावबो मोजां जागोन सिकिउरिटिया टाइट जागोन तो बेयावनो बेखौ दोनफैनो हागोन आरो बेयाव थानानैनो बाहेरनिफ्राय बिथाङा गावनि केसनि खामानिखौ मावनो हागोन तो गेलेनाय बाथ्रा बादि खालामनो नागिरदों आरो बुंदोंनो जे बेयाव दोनफैब्लाबो BRPL केम्पासाव दोनफैब्लाबो बेबो स्पेसियेल जेल बादियानो जादों नाथाय बेखौ मिथिनानै लानांगोन दिनै सोरखारा जे बर' रायजो राजाया जोंनि हारिया रन्जन दैमारि एबा जर्ज बर' बा रिफिखां गयारिमोनखौ जेलनिफ्राय हगारनायखौसो लुबैदों जेलनिफ्राय दिहुननानै बहाबा थाला मारिनानै गृहबन्दि हाउस एरेस्ट खालामनानै दोननायखौ लुबैयाखै हगारनायनि नामाव ओरैनो बाहेराव बहाबा थाला मारिनानै दोननायखौ रावबो लुबैयाखै आरो बेबायदि खालामनायखौ जुदि बर' हारिया गोजोनगोन बा बेबायदि खालामनानै बर' हारिखौ थगायनो हागोन होननानै सानदोंब्ला दिनै मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोरोन्थि खालामनाय जाबाय बर'खौ दिनै बेबायदि रावबो थगायनो हाया आरो जुदि हगारनो गोसो गैया अब्ला बिथांखौ जेलावनो दोनथों बेबायदि लाबथिंलाबायनानै फिजिकेलि आरो मेन्टेलि जाहाथे टर्चार होआ दिनै बिथांमोना बुंदों जे बाहेरायाव थानानै गावनि केसनि खामानि मावथों मा केसनि खामानि मावनो दंबावो रन्जन दैमारि बिथाङालाय बिथाङा केसनि गासै खामानिखौ गावनिफ्राय जि मावनो गोनां मावजोबबाय सोरखारा नागिरनाय बायदि सोरखारा लुबैबाय जेलनिफ्राय दिहुनना लाना थांनानै BTR सुक्तियाव सागान होबाय सुक्ति जाबाय बिनि उनाव हाथियार गथायनो खावलायबाय हाथियार गथायबाय जोबबाय बिनि उनाव NDFB खौ सिफायनो होबाय डिसबेट खालामनो होबाय सिफायबाय गैलिया रन्जन दैमारि बिथांनिफ्राय बा NDFB निफ्राय दा मावनांगौ जेबो गैलिया आरो दायो जुदि मावनांगौ दङब्ला सोरखारहासो दङसै दिनै मिरु सोरखारा दङ रायजो सोरखारा दङ BTR सोरखारहा दङ जे बिथांमोनखौ माबायदिहाय जेलनिफ्राय दिहुननानै रायजो राजाजों थानानै खामानि मावहोनो माबायदि मोनथाय होनो हागोन बिथांमोननिसो खामानि नंगुबै ओंथियाव जुदि गोजोन जा गोरोबथा जादों बेनि प्रति जुदि एसेबो मान होयोब्ला बिथांमोनखौ बख'नानै लाबोनो नांगौ आरो बिथांमोनखौ जुदि जि बिथांमोना पलिटिकेल क्राइम खालामदों राजनैतिक जि अपराध बेखौ जुदि क्षमा होनो हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला बेखौ जुदि दिनै बेनिफ्राय बारग'होनो बा हगारनो थाखाय जुदि हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला मानो सुक्ति खालामनाय सुक्ति खालामनांगौमोन बिथांमोना जेलाव थाबाय थागौमोन दिनै सान्ति गोजोननि नामाव सुक्ति खालामनानै बिथांमोनखौ दिनै जोबनानै दोननायाथ' दोननाय आरो दिनै दा जिखिनि दिन्थिबाय थादों जों बेखौ सोंखारियो दिनै बुंनो हागौ जे रन्जन दैमारि बिथांजों सोरखारा रायज्लायनो नागिरदों रायज्लायनांगौ जेबो गैला बिथांजों कन्डिसननि बागै रायज्लायनांगौ जेबोआनो गैला जोबखाबाय जोंहा बिथांखौ हगारनाय बिथांनि लोगोफोरखौ हगारनाय बेल'सो बाखि दंसै आरो जुदि रायज्लायथारनो गोसोब्ला चिफ मिनिस्टारा जेलाव फैनो असुबिदा बेखौ लानानै थां फन मोनसे खालामनानै लानानै थां बहा गेस्ट हाउसाव रायज्लायो बहा हटेलाव रायज्लायनो हायो खिन्थु दिनै जिखिनिखौ खालामदों बेजोंहाय बर' हारिखौ आरोबाव खनसे गोथां नाख्रेबनाय नासयनाय बर' हारिखौ दिनै थगायनाय बर' हारिखौ दिनै गाहायाव सिङाव दोननानै जोंनि सायाव रायजो जानाय नागिरनायखौ जों नुदों बेवहाय गोबाङा सोंदों जे जों दिनै मा खालामगोन बेनि एगेन्स्टआव आं बुङो जों जेबो खालामनो दरकार गैया दिनै रायजो राजाया सिरि मोनजोब्बाय आरो सोरबा सिरि मोनाखैबा आं दिनै गभर्नमेन्ट जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार हिसाबै आं खावलायनो लुबैयो जे रायजो राजाया
बयबो सिरि मोननांसिगोन जोंनो दिनै स्कुल होयोब्ला इउनिभारसिटि होयोब्ला लामा होयोब्ला जोंनि बर' रावखौ बहाबा एसोसिएशनाव बेफोरखौ होयोब्लाबो दिनै बर' रायजो राजानि गोसोखौ रावबो सान्थि होनो हानाय नङा जेब्लासिम जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ हगारा अब्लासिम बर' रायजो राजानि गेजेराव खुनु मोनसे डेभेलपमेन्टेल खामानियाबो बर' रायजो राजानो सान्थि होनो हाया बे बाथ्राया दिनै रोखा आरो रायजो सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ जों खावलायो सम थानायावनो जाहाथे मोजां थांखि लायो खारन जों मिन्थिनायाव एनडिएफबिनि गासै खामानिखौ जेलनिफ्राय बहननाय मार्टियार्सफोरनो थाखा होनाय बहाबा बिथांमोनखौ माने रिहेबिलिटेसन होनाय बायदि बायदि केस उथायनाय बेफोर खामानिखौ नायनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे कमिटि दाना होदोंना जों खोनादों 3 सोद्रोमानि बेवहाय सिएम प्रमद बर' बिथां दङ डेपुटि चिफ प्लास एमएलए गोविन्द बसुमतारी आदा दङ होनना खोनादों आरो फेरेंगा बसुमतारी दङ होनना खोनादों खिन्थु बिथांमोना दिनै मा खामानि मावदों जों बेखौ नुवाखै आरो जेब्ला जोङो बिटिआर लेभेलाव सोर दङ होननानै सोङो अब्ला बेयाव जों सानैनिल' नाम खोनायो बेवहाय गोविन्द बसुमतारी आदानि नामखौ खोनायो आरो फेरेंगा बसुमतारीनि नामखौ खोनायो दिनै आं 13-14 बोसोर बे केसजों आङो लोब्बा लानानै खामानि मावबोगासिनो दिनै बिथांमोना जोंजों सावरायाखै बा जोंनि जाय एडभकेट दङ बिथांजोंबो सावरायाखै बेवहाय मा लेभेलाव माबायदि खामानि मावनो नागिरदों जों दिनै खोमसियाव दङ न'खरनि हिसाबैबो हारि हिसाबैबो संगठन हिसाबैबो जों दिनै खोमसियाव दङ थारैनो मा मावनो नागिरमारदों बिथांमोनखौ सफ'नो थाखाय जों बेखौ दिनैसिम मिन्थिया दिनै आं सानो जे बिथांमोनाबो बे खोथाखौ सोरखाराव बुंनो हायोमोन जे मानो बेबायदि खालामखो बिथांमोना खुद्रिनो हायो एसे जे दिनै जोंनो मानो खिन्थायाखै बर' रायजो राजानो मा फिननाय होनो दिनै जे मानो रन्जन दैमारिखौ बिथिं लाबथिंदों मानो बेयाव दिनैखौ आरो दायो मानो BTR उनाव नागिरनो होलायखो बेखौ खालामोब्ला बर' रायजो राजाया जोंखौ गाज्रि मोनगोन बेनिफ्राय हगारनानै होदो होननानैहाय प्रमद बर' बिथांमोना बुंनो खाबु लानो हायो अब्ला बर' रायजो राजाया जोंबो गासिबो बिथांमोनखौ मोजां मोनगोन आरो साबायखर बावगोन नाथाय बिथांमोना बेनि सोलाय आं मिन्थिया सोरबाया नुदोंब्ला खिन्थु आं दिनैसिम जा नुदों जे प्रमद बर' बिथांखौ आङो गोख्रोङै सोरखारनि सिगाङावहाय मिडियायाव बा बहाबा जे जोंनो रन्जन दैमारि बिथांखौ सिगनेटरिखौ नांथारगौ बिथाङा दिनै जि खामानि मावनो गोसोमोन रायजो राजानि थाखाय बेखौ मावनो खाबु होनांगौ जेलनिफ्राय थाबैनो हगारना होथारनांगौ होननानै बुंनाय आं खोनायाखै जुदि बुंदोंब्ला आं निमाहा बियो खिन्थु आं नुवाखै आं नुनाया बेखौसो नुदों जे प्रमद बर' बिथाङा बुङो गेजेर गेजेर मिडियायाव जे सोरखारा मा खालामदों बेखौ फोरमायो जे सोरखारा थाबैनो हगारगोन होनदों सोरखाराबो सावरायबाय थादों सीएमआ रन्जन दैमारिखौ बाहेरायाव थानायखौ लुबैयो बाहेरायाव थानानैनो बिथाङा केसनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बुंदों थाबैनो सफ'गोन होनदों सोरखारा सावरायगासिनो दङ बेखिनि खोथाखौसो जोङो फोरमायबाय थानाय नुयो बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायो जे प्रमद बर' बिथाङा जेरै 15-16 बोसोर सिमां नुबोनाय बर' हारिखौ फेदेरनो मावनो सिबिनो बेबादिनो 35 बोसोरनि आगोलाव रन्जन दैमारि बिथाङाबो सिमां नुदोंमोन जे जोंनि बर' हारिखौ बुहुमनि गुबुन हारि बादि गसंहोगोन मान सन्मानजों खर' दैखांनानै फोथांना लाखिगोन जों ओरैबादि मोनहैयोब्ला ओरैबादि मावगोन बर' हारिखौ ओरैबादि स्टेटासाव लांगोन नागिरगोन अनेक सिमां दङमोन बे सिमांखौ दिनै संग्रामा जोब्बाय जेला सुखिया जाबाय जेला हारिखौ सिबिनो हारिनि थाखाय गाव सिमां नुनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ खाबु होनांगौ